Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोननि YouTube channel आव बारायबाय ओमफ्राय नोंथांमोननि सायाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेइल एबा टाइटेल होनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय एसे आलादा लोगोफोर। दिनैनि भिडिअआ निउस एबा आपडेट लाना फैयाखै आं मानो होननानै बुङोब्ला ओमफ्राय आं नोंथांमोननो मोनसे स्पेसियेलि भिडिअ देखायनो नागिरदों बेखौ जोंनि गासिबोनि थाखाय आरोना ओमफ्राय स्पेसियेलि बे भिडिअआ जाहैबाय हिन्दु धर्मफोरनि थाखाय आरोना ओमफ्राय हिन्दु सिबियारिफोरनि थाखाय मानो बिनि थाखाय बे भिडिअ होनना बुङोब्ला जोंनि गामियावनो मोनसे मैयासो जाना थांदों मोनसे अनसानाय होनो ना मायो लोगोफोर बेखौ दौदिनि लानानै खेराइनिफ्राय एसे फिसासिन आरो खेराइ सिस्टेमानो ओमफ्राय बेयावहाय जोंनि बे फोरबोआ जोंनि गामियावनो जादोंमोन आरो मोनसे न'खराव ओमफ्राय बेखौ नायनाय समाव आङो मोननैसो फिसा क्लिप लादोंमोन आरोना ओमफ्राय बे क्लिपखौनो आं दिनै नोंथांमोननो देखायनो सानबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट बा भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय आं बाव धोरोमखौ लाना गुलाय गुजाय खालामनो फैयाखै दे लोगोफोर, जास्ट आं नैबे जोंनि गामियावनो जानायखाय बे भिडिअ क्लिप लानायखौ नोंथांमोननो देखायनो होननानै नैबे भिडिअखौ बानायनाय जादों आरो ना लोगोफोर। नोंथांमोना गाज्रि एबा जेबो गाज्रि साननो नाङा, जास्ट आं नोंथांमोननो नैबे जोंनि गामियाव जानाय नैबे अनस्रानाय फोरबोखौ अनस्रादोंमोन मोनसे न'खरा बेखौहाय नोंथांमोन भिडिअ बानायनानै देखायसै होननानै बे भिडिअखौ लाना फैनाय जादों। ओमफ्राय माबाफोर गोरोन्थिफोर जाबाय बायदोंबा नोंथांमोनाव फार्स्टआवनो खेमा बिखाबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना नैबे भिडिअखौ इन्ट्रेस्ट बा नोंथांमोना नायलांदो लोगोफोर नैबे अनस्रानाय भिडिअखौ दौदिनि लानानै दौदिनि मोसानाय भिडिअखौ। ओमफ्राय दौदिनिया दैमायाव थांनानै दै लायनाय बेफोर भिडिअखौ आं नोंथांमोननो फारि फारि होगोन, नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो लोगोफोर।